गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। स' आंबो दासान्दि सिनायनायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर दिनैनि भिडिअ जाहैगोन माने जों बिमा फिसा दुब्लियाव फैलायबाय। ओमफ्राय भिडिअआ माबायसा जाहैगोन आं बुंथ'नो हाला, जोबजासिम नायबानो मिथिसिगोन नोंथांमोना। बिदिबा जों लास्टसिम थुफावबाय थाबानो जागोन। आसा खालामनो थाबाय बिथांमोनाबो नायगोन होननानै। बिदिबा नायलांफाबाय थादो। चलो फिसाजो आइ सनाया माने थाबायलांबाय थादो आरोना, माने बामनो नाङानो गावखौ। बिदिनो दा थाबायलांगासिनो बियो, नायबानो जाबाय। लोगोफोर दाबो माने सान्दुंआ दङ आरोना, माने बारा मोनायाखै नालाय, बेनिफ्राय जोंथ' मोनाहांनायनिफ्रायसो फैखाबाय नालाय बिमा फिसा। नै जों जिंखा मैगं खाथियाव दङ आरोना लोगोफोर। बिदिबा जों माने दा बिमा फिसा भिडिअ देखायगोना जाहैबाय, माने जोङो माइ गायखांनायथिं थांसै आरोना, माने एसे स्रा नायनोसै, नायनायबो जायाखै नालाय मा रोखोम जादों। बिदिबा नायलांफाबाय थाबानो जाबाय। हेल'सो हेल' गाइस नै दिसो दे नै मबाइलाव हेल' गाइस लोगोफोर जा सान्दुं गोसा नै हा आबै फैयाखै द' आबै फैदो आबै फैयाखै खोमा, जा सान्दुं। लोगोफोर माने माइ गायखांनायखौ नायफैनाय जायाखैमोन नालाय, नायफैबाय। ओमफ्राय नै आरोना माने बेयो जेनथेनसो दाख्लै दै हाबनानै माने उनावसो बिराद खस्थ'यै गायखांनाय नालाय, दाख्लैसो गायखांनाय नालाय माने सोमाखै आरोना। आगोलनिया माने हा खर'निया सोमबायबो जानो हानाय आरोना। बेनिफ्राय बेखौ नायना लादो एसे लोगोफोर। जास्ट बेखिनिखौनो देखायनाय जाबाय। ओमफ्राय बिदि देखायनाय माबाफोर गोरोन्थि जायोबा माबानो जाबाय। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरोना। बिदिबा बाय बाय।